सेथि आनडिभाइडेड गवालपारा मास्टार्स एथलेटिक्स चेम्पियनशिप 2022 खुंफुंनो लाहार फाहार। चिरां जिल्ला काजलगाव राजालामाजों नांजाबनाय उदांस्रि आलारि प्रेमसिंह ब्रह्म स्पर्ट्स कमप्लेक्सआव गाबोननिफ्राय सानैनि हाबाफारिजों बैसोगोरा सुबुं 35 निफ्राय 80 बैसो हौवा आरो हिन्जावफोरनि गोग्गो देहानि थाखाय गिबि खेबनि थाखाय आनडिभाइडेड गवालपारा मास्टार्स एथलेटिक्स चेम्पियनशिप खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। चिरां जिल्ला मास्टार्स एथलेटिक्स एसोसिएशना जायखौ गिबि दिनाव थामहिनबा गाबोन बेखेवना होगोन बिटिसि खेला बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। गिबियावनो आङो नोंथांमोन प्रेस मिडियानि नोंथांमोनखौ साबायखर बावबाय जोंनि चिरां जिल्ला मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननिफ्राय। जोंनि बे थांखिया जाहैबाय प्रत्येक बोसोराव जे अल आसाम मास्टार एथलेटिक्स एसोसिएशना इंटर डिस्ट्रिक्ट हिसाबै प्रत्येक बोसोराव बे खेलाखौ फाथियोमोन, किन्तु दुर्भाग्यजनक जे थांनाय 2 बोसोर जे करोना पेन्डेमिक तथा महामारीनि थाखाय कुनु खेला खुंनायनि कुनु परिबेश गैयै जानायाव कुनु खेलाखौ खालामबोनाय जायाखिसै। बेनिखायनो थांनाय 22 तारिख 12 मास 2021 आव अल आसाम मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननि बिखय बबियाफ्रा मिटिं जानानै मोनसे डिसिसन लादों। दा बे डिसिसनानो जाहैबाय जे जोङो 2 बोसोर इंटर डिस्ट्रिक्ट खालामनो हायैनि मेन खारना जाहैबाय करोना पेन्डेमिकनि थाखाय जानो हायाखै। बेनिखायनो जे बिनि माखासे एसओपिखौ मेनटेन खालामनानै जाहाथे डिस्ट्रिक्ट वाइसआव गावबागाव जिल्ला कमिटिया बे खेलाखौ फाथिनो हागोन बेबादि निर्देश फैनायलाय जोंबो चिरां जिल्लायाव बोरैहाय खुंनो हागोन बेखौ रायलायलायनायनि गेजेरजों मोनसे सिद्धान्तआव फैबाय जे आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट जे हयथ' सिगाङाव बे 5 जिल्लाजों मोनसे जिल्लानि सिङावनोमोन, बेखौ आदर्श लानानै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बङाइगाव डिस्ट्रिक्ट, धुबरी डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट 5 डिस्ट्रिक्टजों ज' जानानै बे खेलाखौ खुंनायनि सिद्धान्त लानाय जाबाय। बे सिद्धान्त मुर्मे जोङो साखाफारा जानानै फैगौ समनिहा 26 आरो 27 तारिख फेब्रुवारि 2022 खालि सुनिबार आरो रबिबाराव साननैनि हाबाफारि लानानै जोंनि बे चिरां आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननि माखासे इभेन्टखौ लानानै जोङो बेवहाय गेलेनाय हाबाफारि खुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। खेलाखौ जोङो 26 तारिख फुंनिफ्राय अपेनिं लादों। जोंहा मानगोनां बिटिसिनि इएम दावबायसा बर' बिथाङा जोंनि खेलाखौ बेखेवफैगोन। बेनिफ्राय जोङो बे खेलाखौ 100 मिटार खारनायनि इभेन्टखौ बेखेवनानै जोङो फारि फारि बे इभेन्टखौ प्रग्राम हिसाबै जोङो सालायलांगोन। बादायलायनाया इभेन्ट हिसाबै जोंहा फार्स्ट प्राइज थायो, सेकेन्ड प्राइज, थार्ड प्राइज बेखौ जोङो मेडेल हिसाबै होयो। फार्स्ट प्राइजआ जों गल्ड मेडेल, ओमफ्राय सेकेन्ड प्राइजआ सिलभार, ओमफ्राय थार्डआव जोङो ब्रन्ज होनाय जायो। बेखिनि मेन बट गासिबो खेला जागोन। गासै जोंनाव 200 जन एथलेटिक्सआ फैनानै बाहागो लाफैगोन। बेनिखायनो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि आनडिभाइडेड गवालपारायाव जेसेबां जोंनि गेलेनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आरो मानगोनां सोद्रोमाफोर आरो व्यक्तिफोर बिथांमोनखौ जोङो जोंनि जानो गोनां 26 आरो 27 तारिखनि खेलायाव फैनानै जोंखौ मदद होफैनो जों खावलायदों दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों। आरो बिसेसकरि जोंनि चिरां जिल्लानि जेसेबां 35 बोसोरनिफ्राय 80 बोसोर बैसोनि गेजेराव हौवा आरो हिन्जाव गेलेनाय बे बाहागो लाफैनो थाखाय जोङो इतिमध्ये जोङो रेजिस्ट्रेसन खालामबाय। बिनि अनगायैबो गेलेनायाव गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोनखौ जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों बयखौबो फैनानै जोंखौ सहयोग आरो मदद होफैनो थाखाय बयखौबो जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। आं गिबियावनो मिडियानि थ्रुयै जोंनि ओनसोलनि रायजो राजा आरो बिदा फंबाय बिसोरनिसिम आंनि गोथार साबायखर गोथार सिबिनायखौ आं बावबाय। दा उद्देश्य होननानै बुङोब्ला जोंनि मेन उद्देश्यआनो मास्टार एथलेटिक्सनि उद्देश्यआनो जोङो गोग्गो देहा दानाय आरो जोंनि बे बोराय बुरै बैसोनि जिथु गेलेनाय
जोंनि बांसिनखौनो नुबोदों माबाया मास्टार एथलेटिक एस'सियेसना रिटायारनि परे न'आव जिरायनानै थानानै देहाया हारसिङैनो गोरोबलांनाय खुनु खामानि दामानि गैला आरो बांसिन बैसोगोरा मानसियानो खामानि गैयि मानसिया ओरैनो थानायाव देहाया नस्थ' जालाङो बेखौ सिन्था खालामनानै बे मास्टार एथलेटिक माबाया फेडारेसना बेखौ दानाय जादों माने जों बिसोरखौ बोरै बोखांनानै गोख्रों देहा दानो हागोन गोग्गोयै लाखिनो हागोन बेनो मास्टार एथलेटिक एस'सियेसननि उद्देश्य ओमफ्राय बे उद्देश्यखौ लानानै दिनै फेडारेसना स्टेटआव जेरावबो माने बोसोरफ्रामबो बेखौ मोनसे मिट हिसाबै डिसेम्बरनि लास्टआव फालियो नेसनेलाव मार्चआव जाहैयो इन्टारनेसनेल फेब्रुवारियाव जाहैयो दा बेफोरबायदि माबानानै टाइमखौ लानानै मोनसे केलेन्डारखौ बानायदों आरो माबाया फेडारेसना बेनिफ्राय फेडारेसननिफ्राय जिथु सेलेक्ट जानानै थांगोन फार्स्ट सेकेन्ड बिसोरो एसियानाव थाङो एसियाननिफ्राय आरो वर्ल्डआव थाङो दा बिदि धरननि माने गेलेनाय मोनसे जुदि गेलेथारनो पार्टिसिपेट खालामोबा गोसोआव मोनसे जागिनाय फैयो जे जों गेलेथारनांगौ दङ जोंहा दा गेलेयोब्ला जों बे गेलेनायनि लोगोजोंनो जों गावनि देहाखौ एसे गोरायै लाखिलांनो हायो आरो राफोदै दा बेनो मास्टार एथलेटिक एस'सियेसननि उद्देश्य